दिनै बिजाबनि खौरां आयदायाव आं गांसे बिजाबनि बागै सुंदुङै फोरमायथिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बे बिजाबनि मुङानो जाबाय सोमखोर बिलाइजों फांथेनाय मिथिंगानि गोरबो। लिरगिरिनि मुङानो जाबाय दुलाल बर'। बिजाबनि गिबि फोसावनाय जानुवारि 2024। फोसावगिरि बृष्टि बर', रंगिया केक'हाटी। लिरगिरि बिथाङानो जाबाय कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि बेन्दोङाव थानाय केक'हाटी गामिनि। बे बिजाबनि बेसेनानो जाबाय 40 रां। बे बिजाबनि बागै हामलायथि रादाब हरदों BKWAC नि मावफुं सोद्रोमा बिथां प्रणब बर'आ। बे बिजाबाव गासै 40 खन्थाइफोर दं। सेथियाव सोमखोर बिलाइजों फांथेनाय मिथिंगानि गोरबो। नैथियाव दुखु सहायनांनाय गोरबोआ लांदां नङा। थामथियाव दैमाया गुवार जायोब्ला थालायाबो गोथौ जायो। ब्रैथियाव मोजां मोननायाव गोनांथि मुवाया मा? बाथियाव रेबगना नोंनि आखाइ। दथियाव गोसोआ मेंग्लिबा सोदोबनि सिङाव जिरायनो हायो। स्निथियाव मेगननि सोरांयाव मोदैया रानलांथों। दाइनथियाव आंनि गोरबो नायनो नोंनि मोखां नांगौ। गुथियाव नागिरोब्ला मोनैखौ मोनो। जिथियाव इसोर लुबैनाय बायदि जाजोबा। जिसेथियाव लेखा बिलाइनि सोरां। बेबायदिनो बे बिजाबाव गासै 40 खन्थाइफोर दं। बे बिजाबखौ आं फरायखांबाय, फरायनानै जोबोद मोजां मोनदों। मिजिंथिबायदि लिरगिरि बिथां दुलाल बर'निफ्राय बेबायदिनो आरोबाव गोदान बिजाब सोरजिनाय फरायनो मोनगोन। बेयो जाबाय बिथां बर'नि नैथि सोरजिनाय बिजाब। बेजों लोगोसे बिजाबनि खौरां आयदाखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।